हेलो लोगोफोर दिनै माने मागोनि 1 तारिख आरोना दिनै जोङो मन्दिर खुलुमनो थांबाय दङ थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थालायदो दायो जोङो बहा थांबाय दङ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामखानोसै डाइरेक्ट मन्दिर मोनहैनायखौ देखायखानोसै आरोना थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बय दा सारा मानसिलै नै गाइसमोन मार मानसिखा मोनफैबाय जोङो एरायगनो हायै जाबाय दख' खुलुमग्रोहैसै गाइस फुल फानग्राखौबो नायलाय माबा दरसिसि खोमसिसि इयावसो फानदो साथि फानग्रायाबो फाय साथि लानाय दे थाखाय दे साथि फुल ला नों लानोबा जों खानोबो लागोन आरो ओइ फुलथ' एटा दियासुं नै गाइस साथि लगायनोसै साथि लगायनायखौ लाबाय थानो हानाय नङा दे साथि लगायनायखौ गाइसमोन लाबाय थानो हानाय नङा दे लेखाबाय थानो हानाय नङा डिस्टार्बथार मार मानसि आरोना लगायग्रोनोसै साथि बायग्रोबाय नै इफोरावनो लगायसिदो सिङाव हाबनो हाया ओरैबायदि मानसिना बेयावनो लगायनोसै जोंबो सान्दुङाबो ओरैबायदि गोसा लगायनोसै गाइस सिङाव हाबनो मोनबायलै गाइस मोननै सिङाव हाबनो मोनबाय खुलुमनानै थांसै मार मानसि मार मानसिलै खथा लानो थांनो मोनजासिगोन खथा लानानै मोनलायलेन्दो इयाव खिथाबदोनो आरो खोमसि होनदो मन्दिर सिङाव हाबफैबाय गाइस खथा लाना थांसै हेलो गाइसमोन जों खुलुमखांबाय नै फट' लाबाय नोङो मालाय खुलुमखांबाय आरोना आंनिखौ फट'आनो खायलेले फोनना होदो दायो फट' लानो जों दसे मार मानसि नै साथि लगायदो बेयावनो नै मार मानसिखा ओइ नै खेराइ मोसाग्रा मन्दिर सिङाव दङ दा जों नै सिङाव जोंहा खुलुमखांबाय नालाय थांसै दा शिव मन्दिर आफा बोराइ बाथौ देलायग्रा दुलायग्रा फाननायफोरा बिसिनो बारा मानसि गैया बेफोराव दसे बेरायना थांसैलै गाइसमोन ससमाखौसो लानो लुगैजोब्बाय नै थांसैलै गाइसमोन मोसागासिनोनो दा सारा मानसि मा जागोन नोंलाय नायलाय फुलाव फट' लानायाबो मानसियानो मानसि नै एखे दख'ना इनु फाननाय
ब्लाउस माबा माबि हेबना फाननायनि कदरखनि बायदि हेबना फाननाय ओइनो हेबना फाननाया ना गैलाबो खोमा इनिफ्राय ओरै गिदिंना थांसै गैला लांगा गैला लेखि लामायानो गैया नै हाय थांसै फाय नै पानिपुरि जाना थांसै गाइसमोन एख' जाला पानिपुरिल' जाना थांसै नै लाफोरनि फेभरेट नै पानिपुरि deh, kamu sama dengan halus serem-serem. Hei, angnya salah lang ini. Dapat manci pengen sih pakai guys mana. Sengat hang nesai. Manci pengen sih pakai dapat.